नै लोगोफोर आइ रिभार फेस्टिभेलाव गोबांथार मानसि वा जोबनो थाङा मानसिफोरानो गाबोन लास्ट लोगोफोर दिनै 6 तारिख गाबोन 7 तारिखआव लास्ट आरोना लोगोफोर नै गोबां मानसि दिनैबो बाप नै बै जाहैबाय मेन गेट आरोना लोगोफोर गेटआ बिराद मोजां नै आर'नाइनि बा नै फालो मानसि बबेनिफ्रायबा फैखोलै फालो ल'खा नै गोबां मानसि बाबा नै नोंथांमोनाबो फैदो लोगोफोर जाय दासिमबो फैयाखै गाबोन लास्ट आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो फैदो लास्टआव